जोंनि टीमा जाहैबाय faith and action. Faith and action. फोथायनाय आरो खामानि. हमारा टीम है विश्वास और कार्य. विश्वास और कार्य. आरो गुसुङै बुंनो थांब्ला फोथायनायखौ खामानियाव दिन्थिनाय. जो हमारा विश्वास है वो विश्वास को कार्य में दिखाना. सिर्फ विश्वास नहीं लेकिन कार्य से क्या विश्वास है इनको दिखाना है. मोनसे बाइबल वर्स जोङो फरायनि दे. आं फोरोंगुरु दे, फोरोंगुरु थिय'लजिनि फोरोंगिरि. बेनिखायनो जायफ्रा खोनासङो स्टुडेन्टफोर बिसोरनिफ्राय रेसपन्स लुबैयो. बेनिखायनो माब्ला सोंब्ला ज्राव ज्राव बुंहरदे जाय फाराफारि. हिब्रुनि 11 अध्यायखौ बदलासाय. सोर सोरनाव बाइबेल दं? बाइबेल सिखासाय. कितने भाइयों बहनों के पास बाइबल है हाथ में? हाँ, बाइबल है ना? पुस्तक बाइबल. अच्छा, सोर सोरनाव मबाइलाव बाइबल दं? मबाइलनि बाइबल मबाइलाव. बेथ' मेरला जाखागोन. ओके, इब्राहिमनि 11 अध्याय दे. एगार'नि 1 पद. Hebrew chapter 11 verse 1. नै टाइमा माबा बेसेबांसिम लानो हायोमोनलाय? मा जाखो? 3 जाबाय. कय मिनिट प्रेसिडेन्ट बाबु? 15 मिनिटआ जाफ्रामबाय नै आं गसंनानै. खोथासोंलाय प्रग्रामा? र' एसे सेटेल खालामनि दे बेखौबो. 3:30निमोन, 3 जाखाबाय नै. दे. आं मा गोसो जायो बेखौनो लागोन होनहरबाय दे. दे. इब्राहिमनि 11 chapter verse 1. आङो इंलिसनि फरायनि. सोरबा नैबे खाथिनिफ्राय दावराव बर'नि फरायबाय. हे, आं इंलिसनिखौ फरायनि. Now, faith is being sure of what we hope for and certain of what we do not see. दे, सासे सोरबा बेसेबां गारां दं? जों मोनगोन होननानै बरसा खालामनायखौ नोंथारगौ होननानै रोखायैनो साननानै लानाय. आरो मेगनजों नुयैखौ दंथारो होननानै हमनानै लानायखौ फोथायनाय होनो. बाइबेलखौ नायदो गावबा गाव दे. बाइबेलखौ नायदो. Faith is being sure, पक्का, sure of what we hope for. जों मा आसा खालामदों? जों मा आसा खालामदों? नैबेखौ एखेबारे पक्का नैबेदि कनफिडेन्स फोथायनायखौ होनो फोथायनाय. मा होनना बरनाय बर'नि राइट. जों जेखौ आसा खालामगोन नैबेखौ जों मोनथारखागोन होननानै फोथायनायानो फोथायनाय. खुनु हाया पक्का ना. गोदोनि बर'नि सिनेमायाव मा सिनेमानिफ्राय बावबोबाय. हादान नायनायाव हाया पक्का होनो दाखला. बे टाइपनि आरो एखेबारे जाखागोन. आरो मोनसेया जाहैबाय दे, गोसोआव लादो. नेक्स्टआ जाहैबाय जायखौ जों नुवाखै, जो चीज को हमने नहीं देखा, बे जिनिसखौ जों मोनखागोन आरो नुखाबाय
होननानै साननाय एबा साननानै लानाय जो चीज को हमने नहीं देखा कभी भी नहीं देखा वो चीज को हमने देखा और मिल चुका ये विश्वास है हमारा विश्वास क्रिश्चियन विश्वास नैबे बाइबल फादानो बाइबलाव सबसे बयनिख्रुइ साबसिन फोथायनाया मा नैबेखौ बरनायनाय दे ये हिब्रू का 11 पर यही हमारा पवित्र शास्त्र में हमारा विश्वास क्या है क्रिश्चियन विश्वास क्या है इनका विश्लेषण सबसे अच्छा है नो अदर डेफिनेशन नो अदर एक्सप्लेनेशन दे गुबुन बरनायनाय गैया जायखौ जों आसा खालामदों बेखौ जों मोनखागोन जायखौ नुहुरस'वाखै बेखौ जों नुखागोन एबा मोनगोन होननानै साननायानो जोंनि फोथायनाय मा बेलाय ये क्या है जिसको हमने आशा किया है और उसको सोच के लेना कि हम मिल चुका है जिसको हमने नहीं देखा है उसको सोच के लेना कि हमने देखा है और जरूर मिलेगा क्या है ये मामला क्रिस्टनि अनजायग्राफोर बिनिखायनो आङो बिनि उननिफ्राय आंना घरिया बाइबेलाखौसो जागारबाय घरि बोथ्रोदनाया ना अच्छा 11:14 है सेम चैप्टर 11 चैप्टर का ही हम देखते हैं विश्वास क्या है और बाइबल में लिखा हुआ जो जो सदस्य लोग है विश्वासी लोग है इन्हों के जीवन में क्या क्या हुआ विश्वास क्या था सारा ना सारा नाम लिखा लेकिन मैं 2 या 3 का नाम में लेते हैं फर्स्ट by faith okay by faith फोथायनायजों उमुगा ये 11 चैप्टर है विश्वास से या विश्वास के द्वारा ये देखिए 3 पद से by faith we understand that universe was formed फोथायनायजों जोङो बुजियो गासै विश्व ब्रह्मना ईश्वरजों सोरजिजानाय राइट विश्वास से हम समझ आते हैं कि प्रभु ने सारे सृष्टि को सृष्टि किया है फोथायनाया जोंनियाव बे गैयाब्ला आं बानायदों नों बानायदों जागोन ईश्वर बानायाखै राइट फोथायनाया थाब्लासो ईश्वरखौ फोथायगोन then next by faith now first person सेथि सुबुं बाइबलनिफ्राय फोथायनायजों सोर बाइबलखौ नायलांदों दा सोर फर्स्ट नेम फोथायनायजों एबेल सोरमोन बेलाय आदमनि फिसाला गिदिर फिसाला गदाय फिसाला गिदिर नङा फिसाला गिदिरा एसे बदमासमोनलाय राइट फिसाला उन्दैया नम्बराव आबेला फोथायनायजों मा होदों बुलि होदों ना बुलि बावदों मा बुलि साबसिन बोरमा मेन्दा राइट खिन्थु बिदाया फोथायैखाय नङाब्ला गावखौसो फोथायनायखाय बे कफि बारिनिफ्राय फिसा कफिखौसो गोजौआव हैदों दे by faith Abel offered sacrifice फोथायनायजों आबेला next फोथायनायजों सोर next एनस जोंना बर' मारिनोथाय इनक फोथायनायजों इनका मा जाया फोथायनाया थानायखाय इनका मा जाया क्या हुआ इनक के पास विश्वास था सो क्या हुआ
जिंदा स्वर्ग में उड़ गया मरा नहीं थैयाखै गोथाङैनो सोरगोआव बिरखोलांदों होनबाय फोथायनायजों आरोबाव नेक्स्टआव सानैबाव दे सानै लाबावनो सान सात by faith who सोर Noah by faith Noah when warned about things not yet seen जायखौ नुग्रोआखै नहाया दैबानाखौ दैबाना फैनोसै नाव बानायदो होनदों गोरान जायगायावहाय सोर फोथायगोन ना ओंखायनो उनाव जेब्लानाखि बियो धाम धुम नाव बानायजेनो दंफां दानजेनो माबा दानजेनो होनबा मानसिफ्रा जाम्बा जाबाय बे खर' गाज्रि जाबाय होनदों बबे मारो गोरान फोथाराव दैबाना बिदि फैलायनांगौ एफा गिदिर जाहाज बानायाबा गोरबक बियो मानसिफ्रा मानोना फोथायनाय गैया किन्तु नहाया जै ईश्वरनिफ्राय कमांड मोनदों नहा विश्वास किया है बारिश आएगा बान आएगा flood will come then in the barren land in the desert he built a big boat नुबायना फोथायनायजों बियो गुबुना फोथायाखैब्लाबो नाव बानायदों आरो बे फोथायनायजोंनो साबसे सुबुङा बासाय जादों ओके 8 जन सुबुङा बासाय जादों बे फोथायनायजों गासैबो दुलाराय धंस all died but by faith only 8 saved 8 जनल' बासाय जादों the next one big one by faith at what who Abraham now by faith Abraham followed what God was commanding Abrahama फोथायनायजों अबयसे फिसालाखौ बुलि होनाया बुलि होनायथाय एफा मोजां रायजो जादों माइफ्रा महन कि महन जायो बेसरफ्रा माबाखौनो हाया मारा हख'नो हाया बेबादि हादान जायगायाव रायजो जानानै दं आब्राहामा हठात इसोरा होनबाय ओंखारलांदो बिनिफ्राय थांदो जेरावखि थाङा होनबाय हा अबयसे बाइबेलाव बहा थांनांगौ होनदों दे किन्तु आब्राहामा मिथिया बै जेराव थिनहरजादों बे जायगानि हाया नैबेबादि किन्तु इसोरा बुंनायखौ नों ओंखारदो होनग्रोमोना सेस मानसि दुमसि न'खरनि मोसौ मोसा गासिबो हुथाम लानानै ब्लाड बहा थांनांगौ ना फात्ता किन्तु इसोरा होनबाय थांबाय बाय फेथ नुवाखै दा अब्राहमा नुहुराखै नोवा ने नहीं देखा था क्या होगा अब्राहम ने नहीं देखा था क्या हुआ आगे क्या है लेकिन विश्वास द्वारा परमेश्वर ने जो कमान दिया है वो कमान को सुना और वो सुन करके वो लोग काम में डाला क्रिस्टियान अनजायग्राफोर नैबे इब्राहिमनि 11 अध्यायखौ जोङो चैप्टार ऑफ फेथ होननानै बुङो चैप्टार ऑफ फेथ फोथायनायनि अध्याय ये हिब्रू का 11 चैप्टर को हम विश्वास का चैप्टर करके मान लेते हैं आं एसे बुङो बे फोथायनाया माबेलाय जोंनि थाखाय आं मिथिखानाय सल'खौनो आं बुंसै दे जोंना बिबु आंगोआ दंब्ला ना गैयाब्ला बिबु आंगोखौ जाया मिथिगौ बिसोर मिथिगौ बेखौ खोन्थाबाय थायोमोन बे सल'खौ आरो गुबुन भार्सन दं गुबुन भार्सनबो दं बे सल'आ बहानिफ्राय फैदों आंबो बारा मिथिया नागिरबा बोरमासो दिहुनजेनाथाय खिन्थु जोंनि पास्टरफोरनाव लगायनोसै बिशपआ रिजिरायना दं जोंना मदारेटरा जोंना मदारेटर बिशपहा मन्थलि गंनै दं नैबे दैनि हावरेहाय गंसे ओरैहाय गंसे फुङाव हावरे खालामो बेलासियाव हरै जोबब्ला दै बारनानै ओरै खालामफैयो
मैं एक कहानी सुनाना चाहता हूँ जो कहानी कॉमन है सुना है शायद दूसरा है इंटरप्रिटेशन फिर भी मैं जोड़ रहा हूँ कि हमारा विश्व के तरफ हमारा विश्व के 2 मंडली है कलसिया एक कलसिया ये नदी से उस तरफ और दूसरा मंडली इस तरफ पर है तना अखा बांखानि बोथोराव जोंना बिसबा गिर्जा खालामनांगौलै फुङावनो साइकेल लानानै ओंखारबाय हौरैथिंजाय सुबह साइकिल मार के आया कि उधर जाना है साइकिल को यहाँ रखना है इसका घर इधर है राइट साइकिल रखकर छोटा सा नौका से ये नदी को पार करना है ना छोटा सा नौका से ये नदी को पार करना है दैखौ बारनानै हौरै गिर्जा खालामनांगौलै दै गैया मा होनो दैया लोमाखै मोजाङैनो नर्माल थांबाय जोंना बिसबा गिर्जा खालामखांबाय जोंनि गिर्जा खालामबाय ये गिरजा सर्विस किया है हमारा विषय उस तरह सर्विस चल रहा है बारिश आया ठीक से अखा हाबाय ठीक से गिर्जाया जोब्बाय दाना ओरै बारनानै हौरै खालामहैनांगौ बेलासियाव दे हरनि जोबखांना ओरै दाना दैया लोब फैबाय बे दैमायाव दैसायाव दाना बे नावा बिदिनो बारहोबाय थाखायोनो राइट ये नौका ना ये वहां से यहाँ से वहां इसे पार करते रहते हैं एक नौका और नौका चलाने वाला है तो हमारा भी सब आएगा पानी को देखकर हरे कैसा पार करेंगे माबोरै बारगोन फालाय नावा तो दम नौका है तो जो मालिक है नौका आइए तो बिशप ने थोड़ा सा टेंशन होकर बोला कि नाव में उठे या नहीं उठे गाखोना गाखोआ नावालाय माथो दैयाबो लोबथार गोरबा थुफ्लं बेलथायबा होननानै सानबाय गोनो गोथो जाबाय जोंना बिसबा दै नावाव गाखोहां जाबाय बिसबा दाना फै जेबो जाया कुछ नहीं होगा आइए खुनुरुखुम गाखोबाय जोंना बिसबा एखेबारे हमफाबाय बिरादनो दाना जावबाय नाव जावग्रायाबो नाव का चलाया कि ऐसा होने लगा नाव का पानी आ रहा है डूबेगा जैसा लग रहा तो नाराज हो गया हमारा विषय टेंशन जो जाहिर मुखा जाती सुची जाजोब्बाय जोंना बिसबा मुखा आयु गोदो सिगोन दा बेफोर आयै बोरै गिर्जा खालामहैथारनांगौ मा जाबावगोन जाय नावा जुदि बेलथायनानै जुदि जों सेस गाउन टाउन गासिबो सेस जाजोब मा खालामनांगौ थ्रोब मावबाय बे कांपने लगा हमारा विषय ये नौका उल्टा पुल्टा हो करके गाउन कहाँ है ड्रेस कहाँ है होगा क्या ना दानिया नायब्ला सासे उन्दै गथ'आ नावाव थाना ओरैसो गेलेगासिनो दं दैयाव जा आरामसे गेलेगासिनो दं नावाव दाना बिसबा नायनानै आसरित मोनबाय गथ'खौ आयौ मा गथ' बेलाय माथो दैखौबो एसेबो गिया नावाव ओरै जादों जेबो गिया मा बेलाय मा गथ'आलाय दाना नावा ओरै फैबायलै बारफैबायबो खुनुरुखुम दाना जोंना बिसबा बे गथ'खौ जों नायनानै बुंबाय बे गथ' नों बे दैबानाखौ दैखौ गिया होनना सोंबाय बिसबा गथ'नाव हे गथ' नों बे दैखौ गिया गथ'आ बिसबखौ नायदावनानै आंखोल नों मिथिया नामा नाव जावग्राया आफासो नाव जावग्राया आफासो माब्लाबाबो बेलथायग्रा बिसबा अबा आयौ बिफानि सायाव इसिबां फोथायनाय दं नावा उल्थां फाल्थां उल्थाहां थब्ल'हां माबाहां होमब्लाबो आराम दैजोंसो गेलेदों सिक्रेटआ बेसो होनबाय जोंना बिसबा अरे बिनिखायसो गथ'आ गिया साला इसीलिए ये लड़का डरता नहीं है नाव चालक पिताजी है नहीं बेबादि धीर और फोथायनाय दे बे गथ'नो बादि फोथायनायखौ होनना जोंनि नैबे फोथायनाया so confident
ओरैबादि गोसोआव गोनो गोथोरि जागोन माने जागोन नैबेनो जाहैबाय जोंनि फोथाय बेनिखायनो जों जुदि नैबे गथ'बादि बिफा जे बिफायाबो नाखि गासैनिबो सोरजिगिरि नोंनिबो आंनिबो गासैनिबो रैखागिरि नैबे इसोरनि सायाव जुदि बेबादि फोथायनाय दंब्ला नैबे गथ'बादि जों मुंखौबो गिनाय नङा बेनो ख्रिस्टान बिश्वास नैबे बिश्वासखौनो नैबे चेप्टाराव अध्यायाव लिरगिरिया बुंदों आरो ईश्वरनि बाथ्राया जोंखौ बेखौनो फोरोङो जो हम विश्वास के बात कर रहे हैं वो विश्वास वही है दृढ़ विश्वास जो विश्वास में कुछ संदेह का बात नहीं है जो होगा हम जो होगा बल्कि सोचेगा वो जरूर होगा नैबे जाहैबाय जोंनि ख्रिस्टियान फोथायनाय दे जोङो माखासे बिषयखौ बुजिनांगौ ओंखायनो बाइबेलनि बाथ्राजों लोगोसे आं माखासेखौ बुंलांनो हास्थायदों बिसेसकै जोंनो गोथौ फोरोंनायनि आंखाल दा बेनिखायनो माखासे बिसेस आं बुंनो हास्थायदों सोदोबनि सायाव फेथ इंराजियाव फेथ हिन्दीयाव बिश्वास जोंनाव फोथायनाय गोजाम रदायाव नैबे बाइबेलनि गोजाम रदाया मा भाषाजों लिरजादों होनदोंमोनलाय फेथ जाबाय ना फेथ आं गोदान ना गोजाम होनदोंमोनलाय गोदान गोजाम रदाया मा भाषाजों लिरजाया ना सोंगा ये पुराना नियम को किस भाषा से लिखा हुआ था ओरिजिनल में कौन सा भाषा अभी हम बोला हिब्रू चैप्टर 11 हिब्रू भाषा से लिखा हुआ था इब्रानी भाषा जों लिरजानाय गोदानालाय हरै होनखाबाय ग्रीक भाषाजों लिरजानाय दा इब्रानी भाषायाव नैबे जे जों सोदोबखौ जों बाहायदों फेथ बे सोदोबा जाबाय इमुना बुंनो हागोन गोबारै इमुना आच्छा गोसोआव लाबा एसे लायाबा ना दालांगासो इमुना बे जाहैबाय जोंनि एक्सप्लेनेशनाव बिश्वासानो फेथआनो एबा जोंनि फोथायनायानो एबा ट्रास्ट नंगौ होननानै साननाय नङाबा we call it in English fidelity बे जाहैबाय लयेल्टी ओरैबादि सोनारनाय